अके दिनैनि लसखौ नायलांदोलाय भिडिअखौ जोबजासे लसआ बेसेबां जादों गासै मिउचुवेल फान्डआवनो लस देखायदों दा कानाडा आरो बक स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय 212 लस देखायदों बेनिफ्राय एसबिआई मैग्नाम मिड केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय 24 रुपिस लस देखायदों एसबिआई कन्ट्रा प्लान ग्रथ बेवहाय 118 रुपिस लस देखायदों बे मोनथामा जाबाय लामसाम माने फिक्स मिउचुवेल फान्ड बेवहाय आं इनभेस्ट खालामदों बेवहाय मोनथामावबो लस बेनिफ्राय एसआईपि मान्थलि एसआईपि सोलिबाय थानाया बे जाबाय निपन इन्डिया स्मल केपआव 80 रुपिस लस जादों निपन इन्डिया लार्ज केप दङ बेवहायबो 81 रुपिस लस जादों टाटा स्मल केप फान्ड बेवहायबो 12 रुपिस लस जादों बेफोर गासैबो एसआईपि बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्ड बेवहाय 12 रुपिस बेनिफ्राय बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेवहाय 45 रुपिस पारक फ्लेक्सि केप फान्ड बेवहाय 12.85 रुपिस वान स्मल केप फान्ड बेवहाय 15 रुपिस एसबिआई स्मल केप फान्ड बेवहाय 8.03 बिदिनो बेबायदि लस गासिबो लस फारसे देखायजोबदों पर्टफलिअ बिदिब्ला दिनै रेड माने लस देखायदों गासै प्लास जानानै बेसेबां लस जाखो बेवहाय नुनो मोनबाय 611.81 रुपिस माने 0.42% लस देखायदों दिनैनि मार्केटआ बेनिफ्राय टटेलाव थाफिनबावबाय 3,502 2.49% बेबायदि दासिमबो दं प्रफिटआ बेनिफ्राय गोदानै इनभेस्ट दिनैनि तारिखआव गोदानै इनभेस्ट आंहा मान्थलि एसआईपिआ एड जाबावसिगोन दिनै प्रग्रेसआव सोलिगासिनो दङ माखासे फान्डा मोनफ्रोमबो फान्डा 5 तारिखआवहाय दिनैनि 5 तारिखआवहाय मा एसआईपि डिडाक्ट जायो एसआईपि मान्थलि एसआईपि दिनैनि तारिखआव दानलांबाय एकाउन्टनिफ्राय डिडाक्ट जाबाय माइनास जाबाय एकाउन्टनिफ्राय मायाव बेसेबां दानलांखो एसबिआई स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेयाव 4 तारिखआवनोमोन मैयानियावनो दानलांदोंमोन एकाउन्टनिफ्राय बेयो इन प्रग्रेसआव दंबाय थायो 500 रुपिस एसबिआई स्मल केपआव बिनिफ्राय बेखौ गाबोनहालागै इनभेस्टेड एमाउन्टआव प्लास जानाय नुगोन बे 500 रुपिसखौ प्रग्रेसआ साक्सेस जायोब्लानो गाबोनफोरालागै एड जाहैगोन बेयाव इनभेस्टेड एमाउन्टआव बेनिफ्राय बाखिफ्रा पाराक फ्लेक्सि केप बेबो एसआईपि 1000 इनभेस्ट 1000 एसआईपि बेबो 1000 एसआईपि इनिशिएटेड जाबाय बियो दिनै एकाउन्टनिफ्राय डिडाक्ट जादों बियो बेनिफ्राय वान स्मल केप फान्ड बेफोरबो गासिबो 5 तारिखआवनो दिनैनो एकाउन्टनिफ्राय डिडाक्ट जाजोबदों गासिबो एसआईपि बे एसआईपि बेवहाय 1000 बेवहाय 1000 बेनिफ्राय बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेवहाय 1500 रुपिस बेबो एकाउन्टनिफ्राय माइनास जाबाय बा एकाउन्टनिफ्राय लाबो अट'मेटिक पेमेन्ट जाबाय निपन इन्डिया स्मल केप फान्ड बेवहायबो 2000 रुपिस एकाउन्टनिफ्राय अट'पे जाबाय माइनास जाबाय बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्ड बेवहायबो एकाउन्टनिफ्राय 2000 माने एसआईपि इनभेस्ट जासिगोन बियो दा एकाउन्टनिफ्राय दानबाय बेखौबो बेनिफ्राय मोनसे दंबावो निपन इन्डिया स्मल केप फान्ड बेयावबो 1000 करै एसआईपि एकाउन्टनिफ्राय अट'पे जाबाय गासै 7 मिउचुवेल फान्ड गासै अर्डार 7 गासै अर्डार 7 मिउचुवेल फान्डआव आंहा इनभेस्टेड जाबावसिगोन एकाउन्टनिफ्राय दानलांबाय गाबोनहालागै बे इनभेस्टेड एमाउन्टआव प्लास जाफैगोन इनभेस्टेड एमाउन्टआ दासिम 1,40,493 बेबायदि बेवहाय गाबोन प्लास जाफैगोन 9000 गाबोन बा समनियानि गेजेरावहाय प्लास जाफैजोबगोन 9000 रुपिस एसआईपि इनभेस्टेड एमाउन्ट बेयो गासै 1,49,493 बेबायदि गाबोन इनभेस्टेड जागोन बेनिफ्राय टटेल प्रफिटआ जाबाय 3,500 रुपिस बे दासिमबो दङ माने एसआईपि मान्थलि सोलिगासिनो दङ बेफोर 7 मिउचुवेल फान्डआव इनभेस्टेड मान्थलि जाबाय थायो बे हिसाबै बेफोरनि एसे प्रफिटआ प्लास जानानै बे 3,500 बेबायदिसिम जाथ'नानै दं दा माने बे एमाउन्टआ खम बारा माने प्रफिट जालाय लस जालाय बेबायदि देखायबाय थागोन बै कम्पानिफोरनि पारफरमेन्सनि सायावसो कम्पानिफ्रा गोजौ दावखोब्लानो बेयो गासैबो मिउचुवेल फान्डआव एसे प्रफिट देखायफिनगोन बेवहाय दिनै जे बेयाव गासैबो मिउचुवेल फान्डआव लस फारसे देखायदों माने गासैबो कम्पानिफ्रा डाउन फारसे मुभमेन्ट जादों दा माने लस जादों कम्पानिफ्रा बेखायनो बेवहाय आंनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअआवहाय लस देखायजोबदों माने 611 बेबायदि लस देखायबाय दिनैनि दिनाव बेनिफ्राय दिनैनि मार्केटनि क्लजिं टाइमखौ नायोब्ला क्लसखौ नायोब्ला नुनो मोनगोन मार्केटआ माने दिनै गोजौ फारसे दावखोफिननो लामा लादों बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन निफ्टि 50आव 50टा कम्पानि हाबनानै दङ बे निफ्टि 50आव दिनैनि मार्केटनि केन्डेल्सखौ नायोब्ला नुनो मोनगोन मार्केटनि ग्राफआ केन्डेला दिनै बुलिश मुभमेन्ट देखायफिनदों
नाय ग्रिन देखायफिनबाय माने गोजौ फारसे दावखोनायनि सिगनेल होनो हमफिनबाय। अब्ला दिनैनि मार्केटआ ग्रिन देखायदों, जाहाथे दिनैनि मार्केटआ ग्रिन देखायनाय बायदि गाबोन मिउचुवेल फान्डआव प्रफिट देखायनो हाथावो, प्रफिट नुनो हागौ गाबोन। बेनिफ्राय बेंक निफ्टियावबो नाय, बेंक निफ्टियावबो 992 पइन्ट मुभमेन्ट जादों गोजौ फारसे दावखोदों दिनैबो। बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जोबोद मोजां मुभमेन्ट जादों दिनै बेंक निफ्टिया। बिदिब्ला बेवहाय एसे आन्दाज खालामनानै गाबोन मिउचुवेल फान्डआव प्रफिट देखायनो हागौ बेखौ एसे आसा खालामनानै थाबाय। गाबोन नुसिगोन, गाबोननि पर्टफलिय'खौ गाबोन देखायसिगोन। अब्ला गासिबो इन्डियान इन्डेक्सफ्रानो ग्रिन फारसे देखायजोबदों, गासिबो प्रफिट फारसे फैफिनजोबनो हमदों, एसे गिदिंफिनबाय मार्केटआ। ग्लबेल इन्डास्ट्रिसआव नायनो मोनब्ला नुयोब्ला बेयावबो गासिबो ग्रिन फारसे देखायदों। फ्राय नेस्डेक्स आरो दाउ नेस्डेक्स आरो दाउ बे मोननैयाल' एसे माइनासाव देखायदों। बेनिफ्राय बाखिफ्रा गोजौ फारसे मुभमेन्ट जाफिनबाय। अब्ला अके, बेखिनियानो। मिउचुवेल फान्डआव जों एसआइपि खालामोब्ला माखासे बेबायदिनो एसे एनै बुजिना लानो हायोब्ला मोजां। बेनिफ्राय मिउचुवेल फान्डनि बागैबो जोङो स्टक्सफ्राव मोनसे स्टक्सफ्राव जोङो मा इनभेस्ट खालामोब्ला जोङो बेखौ मायाव नुयो? हल्डिंसआव। बे हल्डिंसआव आङो नैबे हल्डिंसआव नायनानै देखायबाय। हल्डिंसआव दासिम प्रफिट दङमोन एसे एनै, नाथाय दा लस फारसे एसे देखायफिनबाय। गोबां पार्सेन्ट दावख्लायबाय मार्केटआ, कम्पानिफ्रा गोबां लस देखायदों। बेखायनो आंनि पर्टफलिय'आव दा दिनैनि दिनाव 33 रुपिस लस देखायदों। बेनिफ्राय गासै 27 लस दङ टटेलाव। इनभेस्टेड एमाउन्टआ बेवहाय 3000 इनभेस्टेड जानानै दङ। 3091 बेबायदि रुपिस इनभेस्टेड जादों। कारेन्टआव 3063, माने एसे लस जाबाय। बेफोर मोनसे स्टक्सआव जोङो इनभेस्ट खालामना दोननो हायो। मोनसे स्टक्सआव जोङो गोबाव समनि थाखायबो बेवहायबो जों इनभेस्ट खालामनो हायो। नाथाय मार्केटनि कम्पानिफोरनि माखासे नलेज थानांगौ। कम्पानिफ्रा बबे समावहाय गोजौआव दावखोगोन बिनि नलेज थायोब्लासो जोङो मोनसे कम्पानियाव इनभेस्ट खालामोब्ला जोङो बुरजा रां बानायहैनो हायो बेवहायबो। नाथाय मिउचुवेल फान्डआव जोङो एसेबां मा खालामनो हाया, जोङो मिउचुवेल फान्डआव एसेबां एनालाइज खालामनोबो एसेबां गोनांथि गैया। इनभेस्ट माने फार्स्ट टाइम एनालाइज खालामगयोब्लानो जोङो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायो। बेवहाय निपन इन्डिया ETF होननाय दङ, ETF बेंक बिस बेफोर जाबाय। बेवहायबो ETF होननाया बेलेग रोखोमनि, बेखौ आङो बेवहाय बुजायथ'ला। ETFआवबो जोङो इनभेस्ट खालामनो हायो। मिउचुवेल फान्ड बायदिनो पारफरमेन्स जायो बेबो एसे एनै। दा IEX आरो जस्टि लेब्स बे मोननै स्टक्सआव आङो मोनथाम शेयार्स बायनानै दोनदों। मोनसेयावहाय 1474 इनभेस्टेड जादों आरो मोनसेयाव 552 रुपिस इनभेस्टेड जानानै दङ। मोनसेयाव 1482 रुपिस इनभेस्टेड, बेनिफ्राय लस एसे देखायदों, 1474 जादों। बेनिफ्राय मोनसेयाव 552 रुपिस इनभेस्टेड जादों आरो 519 रुपिस दङ दासिम, माने मोननैजों 27 थाखा लस जानानै दङ। बेबायदिबो पर्टफलिय' बानायदेरना लानो हायो, जों इनभेस्ट खालामना दोननो हायो। बेखौ गोसो मथे फाननो हायो। बेवहाय माखासे एसे एनैल' चार्ज लागोन। गोसो मथे प्रफिट जुदि बुरजा फैयोब्ला दसेनो फानब्रबनो हायो सानसेनि गेजेरावनो। गाबोन ओमफ्राय जोंनि फाननाय रांखौ गाबोन नुनो मोनगोन बे ब्रकारावनो। बेनिफ्राय एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामना लानो हायो। बेबायदि जोङो स्टक्सआवबो बाय सेल खालामनो हायो। गोबाव समसिम बायनानै दोननो हायो। स्टक्सफोरखौ जोङो इनभेस्ट खालामनानै दोननो हायो जोंनि रांफोरखौ। बेबायदिनो दैलि मोनसे मोजां स्टक्स नागिरनानै जोङो इनभेस्टबो खालामनो हायो। बेनिफ्राय लं टार्माव इनभेस्ट खालामनो थाखाय मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनाया एसे मोजांसिन सेफआव थानाय बायदि जायो रांफ्रा। मोनसे स्टक्सआव बेवहाय इनभेस्ट खालामनाय जाया, माने बुरजा कम्पानि लोगो नांनानै गासिबो स्टक्सआव जोङो एसे राननानै डाइभारसिफाइ राननानै दोननाय जायो जोंनि फैसाखौ। मिउचुवेल फान्ड मेनेजारा मिउचुवेल फान्डआव बुरजा कम्पानि थायो नालाय, नोंथाङा जुदि कानाडा रब'को स्मल केप फान्डआव एसआइपि दोनोब्ला बेवहाय कानाडा रब'को स्मल केप फान्डआव दा मोनसेल' नुनो मोनदों, नाथाय बिनि सिङावनो गोबां कम्पानि बुरजा हाबनानै दङ। बैफोर कम्पानियाव राननानै दोनजोबो फैसाखौ। अके, बेबायदि नलेजखौ आङो थांखांनाय भिडिअफ्रावबो एसे बुजायबोखाबाय थादों, जेनेबा एक्सप्लेन खालामबोखाबाय थादों। अके, आंनि दिनैनि पर्टफलिय'आ बेखिनिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइबबो खालामदो। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।